हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आरोबाव आंनि चेनेलाव बरायफिननाय जाबाय। स' दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन। स' नोंथांमोना गासैखौबो नायजोबलांदो आरो लोगोसे आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामलांदो दे। Cái hạt có bấy này. Em muốn cái là có bên đó. Dek bulu. Habai. Ada muknya ada bang. Aja. Mendengar hulu je. Cuma so, mana dai? Korang jangan kerana nuah. Nak boleh je. Pak Dolin. Top. Pas